दिनैनि गिबि रादाबाव दों बरायगोन दिनै बर'नि सानै मुंदांखा आइजो ज्युटि बर' आरो देबिका बर'खौ गुवानि 37 नेशनेल गेमआव देरहाना फैनाय थरायना देबिका बर' सिलभार मेडेल आरो थरायना देबिका बर' ब्रन्ज मेडेल मोननाय सानैखौबो बरायगोन। बरायगिरि हानजा BGDRIB टंला उदालगुरि डिस्ट्रिक्ट पेंचाक सिलाट एसोसिएशन उदालगुरि डिस्ट्रिक्ट क्रीड़ा भारत पेंचाक सिलाट एसोसिएशन बड'लेण्ड बिटिआर बे मोनब्रै हानजाया गाजा गोमजायै बरायगोन। केरलानि एर्नाकुलामनि चार्चआव देवबारनि आरज समाव बम बिरफुना सानै जायगायावनो जिउ गोमायो आरो 50 जोनानो जुखाम जायो होनना सुलुं मोननाय जादों। भियेटनामाव जानाय नर्थ ईस्ट इंडिया फेस्टिवल सानथामनि हाबाफारि लाना खुंनाय मेला मैया जोबना थाङो। गिबि मन्त्रि नरेन्द्र मोदीआ मिजोरामाव बिसायख'थिनि बिबुंथि हैनो थांलिया बे खोथाखौ बीजेपीनि सोद्रोमाया फोरमायदों। करीमगंजनि लंकायाव मैया मैदेर दोलोनिफ्राय मासे मैदेर फिसाया दोलोनिफ्राय गावस्राना सुबुंनि गामियाव थालाङो। गामिनिफोरा हाग्रा बिफाननो दैथायहरो होनना सुलुं मोननाय जादों। बांलादेशआव बिसायख'थिनि सिगां गोबां दावराव दावसि जानायखौ नुनो मोनदों। बिटिआर सरकारनि आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों धोरोमारिफोरनो फोसावथावफोरनो रांनि अनसुंथाइ गथायदों लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द बसुमतारिया। दुखुनांथाव रादाब जोंनि भारत हादोरनि 8 नेभेल अफिसारखौ कातारा हादोरा फासि होनायनि खोथा थि खालामबाय। बिसोरखौ थांनाय आगस्त 2022 मायथाइयाव उदखारिजों लोब्बा दं होनना हमजादोंमोन। बे 8 नेभि अफिसारा बारग' नेभि अफिसारमोन। बिसोर दाहान ग्लबेल कम्पानियाव रि-एमप्लयमेन्ट। बिसोरखौ इजराइलनि सापर्टार होनना हमदोंमोन। मुलुगनां दावख्लायनायनि उनावबो भारतनि GDP-आ 6.3% बरायगोन जयशंकर बुंदों। गाहाय मन्त्रि मोदीआ 31,000 कोटिनि जुजनानि सायाव जथुमा खालामदों। माखासे मुंदांखा सुबुंफोरा फिलिस्टाइनखौ हेफाजाब होदों। इजराइलनि हा सान्थ्रि हानजाया हामासनि केम्पफोराव गाग्लोबदों। 1 केजिआव 40 रांनि पियाजनि बेसेना हरखाबै 60 रां जाबाय। दिनै बिखौ सरकारा मा राहा लागोन नेनानै दं बायना जाग्राफोरा। आमेरिकाया फिन खेबसेबाव इउक्रेननो $150 मिलियन पेकेज फोसावदों। इजराइल हामासनि दावहानि गेजेराव आमेरिकाया 900 सान्थ्रिफोरखौ सोनाब एसियाव दैसननो थाखाय थांखि लादों। बावख्रु बियाबनि सिङाव थानाय दतमा गामियाव गंथाम मडेल अंगनबादि लुफुंनायाव अन्थाइ खाम्फा गायसनदों। For more updates, subscribe to our channel, click the show links and enjoy watching the videos.